मैयानिफ्राय फंसे खोथाखौनो बुंबाय थादों नों मानो खोमायाव सोना लायाखै आंलाय मा खोथा खोनासंनांगौ दङ आंनो 2 लाख रां नांगौ नोंनो मानिफ्राय लायना होफैया मानो आंनो आं हानाय नङा आं आइनि सिगाङाव फैसानि बाथ्रा बुंनो हानाय नङा मानो हाया नोंलाय नों बुजिया नामा आं नोंजों मोजां मोननानै खारखोमानानै जुलि जानायखौ आंनि आइ आफा आरो आदाया बे जुलिखौ माब्लाबाबो गनायना लायाखैमोन नोंनो बुजिना नायना आं आइनियाव मा मोखाङै फैसा बिहैनो थांनो हायाबा फन खालामना बुङो आंनो दानो नांगौ नों बुंब्लाबो बुब्लाबो आं आइनियाव फैसा बिनो हानाय नङा नोंनि थाखाय जुदि आङो रांखौ लाबोना फैयो नोङो जुवा गेलेनानै जौ लोंनासो फोजोबजोबगोन आंनियाव जा एसे सना रुफा दंमोन बेखौ फानना जाजोब्बाय नोङो औ आं जौ लोङो जुवा गेलेयो नोंहा बेखौ नोजोर होनांगौ मा दं आंनो दिनै 2 लाख रांखौल' नांगौ नङाबा बाथ्राया गाज्रि जालांगोन आंनि जोबथा फिननाय आं लाबोना होफैनो हानाय नङा नोंथ' मिथिखायो आं नोंजों खारखोमाना जुलि जानायखौ बै समनिफ्रायनो आंनि आइ आफाजों फन गैया आरो आं आफानि बेरामावबो थांनो हायासै नों जुदि 2 लाख रांखौ लाबोनानै होफैनाया नोंखौ बे न'निफ्राय होखारनासो गारगोन मा नोंनो आं रां होफैनो हायाबा नों आंखौ होखारहरनोसै औ आं नोंखौ बे न'निफ्राय होखारहरनासो गारगोन दाबो सम दङ 2 लाख रांखौ फन खालामनानै लाबोनो थिन नों आंखौ एसेबां गिदिर खोथा बुंनो हाबायब्ला नों आंखौ न'निफ्राय होखारहरदो आं नोंनि फंसे रावनो बे न'निफ्राय ओंखारलांगोन नों बायदि जुवादारि मदाबि फिसायनो रां लाबोना होफैनो हानाय नङा आं नों जुवादारि नों मदाबि नों आंखौ जुवादारि मदाबि होननाङा होनना बेसे बुंनांगौ आं जुवादारिखौ जुवादारि बुङाबा मदाबिखौ मदाबि बुङाबा माथो बुंनांगौ र नों बेहायनो थ' आरो दानो ओंखारलां सिंदुराजों चिजलिया बेहायनो थाद' सोर नोङो मा साहस लाना आंनि न'आव हाबफैफिनखो नोङो आयै आं सोर माने नोंनि फिसाजो पुर्निमा आयै आंहा पुर्निमा मुंनि रावबो फिसाजो गैया आरो जा सासे दंमोन बिबो आंनि थाखाय मालाबानो थैना थांबाय मा बुंखायो नोङो नोंनि फिसाजो पुर्निमाया थैबाय औ थैबाय जेब्ला जुलिनि रादायखौ सिफायनानै गुबुन सेंग्राजों थांदोंमोन बे दिननिफ्रायनो आंनि फिसाजोआ थैबाय बेफोरबायदि दा बुं आयै आं जोबोद दुखु जारलायाव गोलैना दं आयै नोंनि अनगा आंहा रावबो गैया आयै सिरथा दुखु जारलाखौ खोन्थाना जेबो लाब गैया मा खामानियाव फैदों बेखौल' बुं आयै आं जाय सेंग्राजों आखाइ हमना खारखोमा लांदोंमोन बे सेंग्रायानो आंखौ दिनै होखारहरबाय आयै बेनि थाखायनो नोंसोरनि सेराव फैफिनदों आयै सानसे समाव आंनि सन्मानखौबो लासिं खालामलांदोंमोन नोङो आरो लोगोसे बिफाखौबो बेरामि खालामलांदों दा आरो फैफिनदों आंनि न'आव जाय सेंग्राजों खारखोमा लांदोंमोन माने बेजोंनो जायगा होजायासै आयै आं नोंनि गोरबोआव दुखु होना थांनानै जाय सेंग्राजों खारखोमा लांदोंमोन
बियो आंखौ हाबानि लेखा बिलाइयाव साइन खालामनो होबाय आयै आं मोनथिखादोंमोन नों माबा मोनसे जागोन होनना बेनिखायनो आं खनले बादा होदोंमोन बिजों हाबा जाहैनाङा होनना आंनि बाथ्रा लायैया दा दुखुनि फिथाइखौ मोनबाय थां नों ओंखारलां नोंनि महर मोखां नायनो गोसो गैया आं आयै आङो बबाव थांनो आंहा रावबो गैया आयै आंहा रावबो गैया आदा नोंनो बुंलाय आं बबाव थाहैनो आयै आंखौ थानो थाखाय दख्लासेबाबो जागा होदो आयै आगै नों मानो बिब्दि बुंदों गाबनो नाङा आगै आयै आगैखौ निमाहा खालामना होदो ना आयै दिनै आगैया बेसेबा गोबावनि उनावसो न'आव फैदों थौदो आगै रुमाव र' सिगाङावनो सोंना नायग्रो आंनि मथे सोलिना थानो हागोन या सोंग्रो आयै नों मानो बिब्दि बुङो गोदोबो बिनो दाबो बिनो आयै आयै नों जा बुङो बेखौनो आं मानिसिगोन आयै आयै नोंनि खोथा बायदि सोलिसिगोन आं आयै फैदो आगै रुमाव आं पुर्निमाखौ रागा जोंना हाबानि लेखा बिलाइयाव बोरै साइन होनो फ्लांखो पुर्निमा गैयाब्लादि आंनि गोसो गोरबोआ माबा गोमालांनाय बायदि सुखुवा मोनो आं गावनो मोजां मोनना जुलि लादोंमोन नाथाय बे आखाइजोंनो सोबाफ्लांबाय नङा आं पुर्निमाखौ मोजाङै बुजायहैनांगोन बियो बुजिखागोन आं बुजिस्लाबियाव नोंखौ बुफ्लांबाय होखारफ्लांबाय नांगौ जायोबा आं नोंनि आथिं हमैगोन आं जेरैखि जाया नोंखौ लाबोफिनथारगोन पुर्निमा नोंखौ लाबोफिनथारगोन पुर्निमा नों थौफिनदो आं नोंखौ लांनो फैफिनबाय नों आंखौ मानो लांनो फैफिनदों पुर्निमा आं आगोलनिसाय गोबां सोलायबोबाय आं दा न'आवनो थाबाय थायो जेरावबो थांनोनो गोसो जाला जौ लोंला जुवा गेलेला नों थौफिनदो पुर्निमा औ मानसिफोरा थारखौनो बुङो जेब्ला जौ लोंनानै दानख्लाब सुनख्लाब खालामो अब्ला बे मानसिखौ सिनाया नाथाय जौ फेगानायनि उनावसो बे मानसिखौ फाग्ला बायदि नागिरफिनो दा आरो नों बेनिफ्राय ओंखारलां आइ आरो आदाय नुफैबा जारलासो जागोन आं रावखौबो गिया पुर्निमा अन्नानै नों आंजों थौफिनदोल' हाया आं नोंजों थांफिननो नङा पुर्निमा नों आंजों थांफाथारनांगोन फै ओइ आंनि फिसाजोनि आखाइ हगार आं हगारा आं पुर्निमाखौ लांनो फैफिनदों पुर्निमाया नों लांनो नागिरनायाव गाव गोसो जाना थांनो ओंखारदों नामा आखाइ हमदों दे पुर्निमा नों आंजों थांगोन होनना बुंना आंनि मान सनमान जाफिननो नागिरदों नोङो फैसालि जुवादारि मदारुजोंनो थांफिनबावो आंनि बिनानावखौ बुसि बुनानै आरो लांनो फैफिनदों नोंखौ आइदे पुर्निमा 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 नों आंखौ मानो गारना थांखो पुर्निमा ओ मादै माथो पुर्निमासो दिपन नों आं माने हानि लेखा बिलाइसो होनो फैदोंमोन आफाया होनो फैनो थिननायखाय जिरायफैथ' आं आइखौ लिंना बेखौ लांग्रो